नोंथांमोननिसिमबो मर्निं ब्लग भिडिअ बानायलायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आंहा दिनै रेडि जानांगौ मानि थाखाय होनोब्ला फिसालानि स्कुलावहाय दा स्पर्ट्स सोलिगासिनो दं ओमफ्राय दिनै सानडेआव पेरेन्ट्सफोरनि दङ जाहैदों लोगोफोर ओमफ्राय मैयानिफ्रायनो बुंखागासिनो फिसालाया मामि नोङो रेडि जानांगौ गाबोन थांनांगौ देरहानानै फैनांगौ जादों आरोखि ओमफ्राय बिमाया मा अबस्था लोगोफोर ओरैजाय माने खावलायानो लर्ड जानानै दं आरोना माने दाखालिनिफ्रायनो सानथाम जाबाय आरोना सानथाम जाबाय हाथाइनि आरोना हाथाइनि प्रब्लेम लोगोफोर हाथाइ मोदोम बुदों माने एम्फौ जानाय दङ आरोना बिथिंजाय लेफ्ट साइडथिंजाय सागासिनो दङ माने दा बेखौनो आङो लाथाबगासिनो माने सहायनो हाथाव सानाय नालाय लोगोफोर बेखायनो आङो लाथ'गासिनो मानो होनब्ला एखनबानि समाव सागालांफिनोबो नालाय बिराद बिस खिन्थु बांद्राय सायोब्ला थानो हाया एकदम ख्राब सायो थ' बेखायनो बिराद सिन्था खालामदोंमोन आरो ओमफ्राय दा थांनो हागोन बायदि बेखायनो आं दा रेडि जानांसिगोन आरोना अब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांदो आङो भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिनो हायो एकदम मर्निं ब्लग भिडिअ बानायबाय आरोना लोगोफोर सिखारदोंबो लादोंबो ओमफ्राय माने नर्मेल आरोना आं सहायनो हायो ओमफ्राय खावलाया नै फारसे गिदिर जाबाय आरो लोगोफोर बिथिंजायहाय लोगोफोर खुनुरुखुमब्लाबो माने आङो ब्रास खालामनोसै उफाय गैला सहायखानांसिगोन नालाय आं जल्दि ब्रास खालामसै जल्दि नास्ता खालामनोसै बिनि उनाव रेडि खालामसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो बिमाया देरहानानै फैया आरोना लोगोफोर दा रेडि एकदम नास्ता इरि बानायबाय जाबाय रेडि जाबाय ओमफ्राय दा जोङो थांबाय थानोसै आरोना बिमा फिसा बिमायालाय मा देलायबावनो आरोना नै गोजांनाय जिहेथु गारि सालायबा आरो दा सिउ बारनांगोन थ' बेखायनो आं जेकेट गानबाय ओमफ्राय दा स्कुलाव थांनानै आङो शेयार खालामनो हाथावबा खालामसै आरोना लोगोफोर अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आरो जाबाय जों रेडि थांसै लोगोफोर दा जोङो स्कुलाव सफैबाय आरोना नै नायदो नै बेवहायनो जादों आरोना गासिबो गेम्सफोराहाय दा नोंथांमोनजों आङो मा शेयार खालामनो हायो शेयार खालामसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै एबारनिफ्राय मेलफोरनि आरोना लोगोफोर नै नायदो जोबोद गोरा दंखायो नै पेरेन्ट्सफोराबो खारनो हाग्रा गोजा आरो माने फौजिफोरबो दङ नालाय बहुतनो दा नायलांबाय थादो आरोना नोंथांमोना होबाय नै फिफाफ्रा आयौ ओमफ्राय आं हाथाइ सानायनि थाखायनो साहाखौ लोंनो हायासै आरोना गिलिर नङा नालाय बे बिसिनि सायाव थागोन आरो बिमाफोरा बेसेबां थाब सोनो हायो So please hurry up. जल्दी हो गया भागो मौसमी जल्दी करो आयो गोलैहैबाय So now group मायाव थांखो बेलाय अरेन्जआ हासनाया बिरखायोसोबा
जोंहा बेनो फार्स्टआव थांबाय आरोना मास्टारफोरजों होनांगौ बुरजा जाबायो बुरजा जाबाय गासिबो गेलेजोबनो लुबैना मास्टारफोरजों गेलेनो लुबैयो Corner chance. Honestly. Gol! Ini ayo mana bidik gezeराव फैबा गेजेराव ने साइडआव थांबा साइडआव ने ayo ay जोफाबाबो जासै गाव फैनानै जोफैबानो जासै ओमफ्राय माने बिदि बेस्रा आंनि बोरायजों हायो गाव मोनाखै दाबो ओरैबो गैया ओरैबो गोरा पाथिया गोराफोरना जेनबाय जेनदोंसोना जोंना बिसोर आयौ ओमफ्राय जाजोब ओमफ्राय लोगोफोर आङो खेलाखौ गेलेजोबनो हायासै ओमफ्राय दा माने हाथाइखौ बारा सानाय मोननानै बाबाजों आंजों फैग्रोबाय आरोना नायदो नै स्कुलखौ दा नोंथांमोननो एसे देखायबाय फ्रन्ट साइडनिखौहाय ओमफ्राय जोंना फेमेलफोरना खेलाया जाहैबाय 100 मिटार खारनाय 200 मिटार खारनाय काबाड्डि ओमफ्राय मोनसे बेलेन्सिं बल दंमोन आरोना थ' बहुत लेट जागोन ओमफ्राय आंना सानायाबो बारा जानायखाय आं फैबाय आरोना लोगोफोर जितु मानसिफ्राबो थांगासिनोखा नालाय बेखायनो आङो बाबाखौ लानानै फैबाय आरो एकदम सुख मोनासै नालाय बारायाव बारा जाबाय थ' बेखायनो आङो फैनाय जाबाय आरो दा जों माने केन्टिन फारसे थांदोंमोन फिसालानो एसे जाग्रा होननानै आरोना बे केन्टिन थांग्रा लामामोन आरो नायदो नै साजायहांबाय आरोना विन्टार सिजन फैबाय नालाय विन्टार सिजननि फुल साजायबाय आरो लोगोफोर केन्टिननिफ्राय जों दा गारि पार्किंसिम फैबाय ओमफ्राय नै जुस लोंगासिनो फिसालाया अब्ला नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय